सफैजाक दिल्ली सफदरजंग रेलवे स्टेशन न्यू दिल्ली जगह आनलगे दङ जेरै रामचंद्र गार्डन बर्मा बसंत देव बर्मा मलय देव बर्मा जों खोनाका चिनी जे त्रिपुरा फायनाय चिनी ट्रेन अब आरो प्राय 4.5 घंटानि नांनाय जों दाबो रेलवे स्टेशनाव जों वेट खालामदों जों त्रिपुरानि फायनाय चिनी खोना 30 एवं 1 तारिख 1 डिसेम्बर 2 दिन चिनी जंतर मंतर त्रिपुरालैंड ग्रेटर त्रिपुरालैंड चिनी दौना दङ जंतर मंतर और बाय चिनी त्रिपुरा साराव जरा त्रिपुरानि फायनाय त्रिपुरानि फायनाय त्रिपुरालैंड चौबा फायनाय असे हाकसाल प्राय 1000 किलोमीटर या हाकसाल फायनाय बरनो हयतोबा तिनी असे हाकसाल फायनाय राजार कष्ट मानखना बनो जों जरा दुख कष्ट मानना जों दफानि बागै जों जत थानसा के जों सामना खायनाय जों जत याकरि बक्सा के जों कष्ट हिया जों खालागै जों मा फायनाय जों इरो जों जिनि अरब फुडिं लुडिं एरेन्ज खाय अलरेडी खायका एवं चिनी जगह जरा फायदे रने बनि बाय जों बास रेडी अलरेडी रेडी जों खायका कई चिनी 2 दिन जे प्रोग्राम 30 एवं 1 तारिख और चिनी नेशनल फेडरेशन ऑन स्टेट नि जे मेंबर तने बराबर पार्टिसिपेट खायबाय चिनी महाराजा बतंनाय चिनी ऑनरेबल मिनिस्टर बतंनाय ट्राइबल मिनिस्टर ते अन्यनो चिनी जे त्रिपुरालैंड एवं ग्रेटर त्रिपुरालैंड जों समर्थन खायनाय बराबर फाइ पार्टिसिपेट खायनाय आं खाकायो जत चिनी जे त्रिपुरा सिरि नाहारमुं जत गोजों खाथानचा के जों बसखानि चौबा जों खालायनाय एवं सामान खालायनाय